खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गिख्रंथाव इबोला भाइरासआ फिन खेबसेबाव मुलुगनाङैनो मोनसे जिंगासिनायनि जाहोन जानानै फैदों। आफ्रिकानि गोबां जायगाफोराव सन्देरनाय आरो बांनायनि उनाव बुहुमनां सावस्रि गौथुम थामहिनबा WHOआ बेखौ हादोरनां जेंनानि सुबुं सावस्रि इमारजेन्सि होननानै फोसावदों। गुबैयै डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ कंग' आरो युगान्डायाव बे भाइरासनि गोख्रै गोसारनाया सावस्रि आफादफोरनि गेजेराव गोथौवै जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। बेनि गोहोमा भारतआवबो फैबाय। जानो हाथाव खैफोदखौ नोजोर होनानै कर्नाटक सोरखारा सावस्रि खान्थिखौ गोख्रों खालामनो राहा लादों। जायखिजाया खैफोद गोनां थासारिजों मोगा-मोगि जानो थाखाय बेंगालुरुआव जर'खा आइसोलेसन मिरुफोर फसंनाय जादों। सावस्रि बिफाना रोखायै फोरमायदों दि दासिम भारतआव इबोला भाइरासनि जेबो केस मोननाय जायाखै, नाथाय हादोर गेजेरारि दावबायारि आरो गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनि सायाव जर'खा नोजोर होनाय जादों। बेंगालुरुनि राजीव गान्धी इनस्टिट्युट अफ चेस्ट डिजीजआव सन्देह गोनां सुबुंफोरनि सायाव आनजाद नायनाय जादों। बे सेम्पलफोरखौ गिबियाव NIV बेंगालुरु आरो NIV पुनेआव रोखा खालामनो दैथायहरनाय जागोन। दासान्दि गिलु-बालु बारहुंखा अखानि गोहोमखौ गोबां जायगायाव नुनो मोन्दों। आसामनि खना-खनला जायगायाव बारहुंखानि सिमब्रेनायजों बिफां-लाइफां, न'-बां खहा जानाय, हान्था-मेला खालामनो जेंनायाव गोग्लैनाय जाथायफोरा जादों। बेबायदिनो गसाइगावनि चन्द्रपुर गामियाव गोबां अखा हाबाय थानाय समाव सारअन्थाइ गावनायाव सासे सुबुं थैनायजों लोगोसे मासे मोसौबो थैदों। थैनाय सुबुङा चन्द्रपुर गामिनि 68 बोसोर बैसोनि चिनन टुडु। गिलु-बालु अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनाय समाव गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायाव बे दुखुनांथाव जाथाया जायो होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय ACS अफिसार लासित कुमार दासनि गुबुन मोनसे न'निफ्राय 1,18,30,000 रां बोखांनो हादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्टि कराप्सन टीमआ 22 मे 2026 खालि गुवाहाटीनि बेलतलानि रानीबागाननि कुइन्स गार्डेनाव हमजानाय ACS अफिसार लासित कुमार दासनि न'आव आरोबाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। सिग्रोमनाय समाव भिजिलेन्स हान्जाया न'निफ्राय हाजों सोमोन्दो थानाय गोबां फोरमानलाइजों लोगोसे 1,18,30,000 रांनि रां बोखांनो हादों। हानि रेकर्डनि उफ्रा सामलायगिरि महरै खामानि मावबोनाय लासित कुमार दासखौ बेनि सिगां घुस लानायनि मोनसे केसाव खानाय जादोंमोन। बे गोदानै बोखांनो हानाय जाथाया भिजिलेन्सनि बिबानगिरिफ्रा मावख'गिरिजों सोमोन्दो थानाय गुबुन मोनसे न'निफ्राय 48,38,150 रां आरो खावसे किल'ग्रामसो सनानि गहेनाफोरखौबो जब्द खालामनायनि सानसे उनावनो बेबादि आरोबाव सिग्रोमनायनि उनाव बोखांनो हादों होनना रिपर्टआव फोरमायदों। तामुलपुर जिल्लानि चन्द्रपुराव फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय ओनसोलफोराव हाग्रानि मैदेरफोरा सुबुं माहारिनि जेंनाफोरखौ बांसिन होदों। सानफ्रोमबो सुबुंफोरनि धोन-सम्पति खहा खालामनायजों लोगोसेनो सुबुं माहारिनि जिउखौबो खहा खालामगासिनो दं। थिग बेबायदिनो थांनाय हरनि समाव तामुलपुर जिल्ला काउलिनि सानजाहा चन्द्रनगराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै 27 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्रा रिजय डेनि जिउखौ फोजोबो। चन्द्रनगरनि बे रिजय डेआ गयनि फालांगियाव नांथाबना गामिसिम थांनाय समाव हरखाबै लामायाव थानाय मैदेरखौ लोगो मोनो आरो हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै बिखौ जिउ खोमाहोयो। बेजों लोगोसेनो हाग्रानि मैदेरा गोबां न'फोरखौ सिलिंखार खालामनानै ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोयो। हरनि सम आरो बोथोरनि अखा हानाय समाव हरखाबै सासे सुबुंखौ जिउ फोजोबनायनि उनाव ओनसोल नाङैनो थासारिया दुखुनि साया लाबोयो। क'क्राझार जिल्ला इउनिट ट्राइबेल संघआ खुंगा 63 बोसोरारि जथुमा हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर मुराबारि गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव बैथि दाननिनो एबा गाबोननिफ्राय 23-24 मे 2026 इं मायथाइ साननैनि हाबाफारिजों गाजा-गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार-फाहार लानाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन मेल बेखेवगिरि महरै BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे गाहाय आलासि महरै अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा, लोगोसे एपइन्ट स्पिकार महरै
जेनेरेल अल आसाम ट्राइबेल संघनि आदित्य काक्लारि बिथाङा लोगोसे बिटिसिनि इएम देरहासार बसुमतारि एमएलए सेउलि महिलारि एमएलए रबिराम नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होनना फोरमायदों खौरांनि गेजेरजों खुंफुं आफादनि बिबानगिरि बिथांमोना। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।